खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं नोंथांमोना दिनै आंनि रावखौ मोजाङै खोनायाबो जानो हागौ मानोना दिनै आङो माइक लगायाखै दिनै जों मानि बागै खोथा सावरायगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै दिनै जों ग्रहनि बागै खोथा सावरायगोन बे बोसोराव मोनथाम ग्रह नांनो थांगासिनो दं दा बेखौ लानानैनो माखासे खोथा सावरायगोन दिनै हरनि 11:12 चन्द्र ग्रहआ ओंखारगोन आरो बे ग्रहआ जोंनि बे बुहुमाव 2:36 जोंनि बे बुहुमाव थागोन जुदि नोंथांमोना बे ग्रहखौ दिनैनि बे ग्रहखौ लाइभ नायनो गोसो दंब्ला नोंथांमोननो आङो दाहाय बेलासियाव मोनसे लिंक होनो हागोन बे लिंकआव थांनानै नोंथांमोना लाइभ नायनो हागोन बे चन्द्र ग्रह एबा लुनार इनक्लिपखौ बे चन्द्र ग्रहनि अनगायैबो आरोबाव मोनसे ग्रह नांनो थांगासिनो दं जाय ग्रहनि मुङानो जाहैबाय हिन्दीयाव सुर्यान ग्रह बे ग्रहखौ बर'आव मा होनोमोनथाय आं बेखौ मोजाङै मिथिया जुदि नोंथांमोना बे ग्रहखौ बर'आव मा होनो मिथिगौब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आरो बेनि उनावबो जुलाइआवबो नांबावगोन आरो जुलाइआव जाय ग्रहआ नांगोन बेनि मुंखौ दासिमबो होथ'वाखै नाथाय जुलाइआवबो आरोबाव ग्रह नांगोन होननानै साइन्टिस्टफोरा फोरमायदों दा बे दिनैनिखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा मोनानि हरनि 11:16 गेजेराव ओंखारगोन बे ग्रहआ नोंथांमोना गावनि मेगनजों नायनो हागोन ओमफ्राय हिन्दु धोरोमनि मानसिफोरा थुलुंसि खानो मोननाय नङा बे समाव ओमफ्राय फुल बिबारफोर खानो मोननाय नङा आसरित लोगोफोर बे बोसोराव 3 ग्रह नांगोन 58 बोसोरनि उनाव बेबायदि जाथाय जादों जोंनि बे बुहुमाव बोसोरसेयावनो 3 ग्रह दिनै जागोनाथ' चन्द्र ग्रह आरो बे दानावनो जाबावगोना सुर्यान ग्रह जुलाइ दानाव जागोना मा ग्रह बेखौ दासिमबो फोरमायनानै होथ'वाखै जायखिया बियो नांगोन आरोना जुलाइ दानाव बेखौ साइन्टिस्टफोरा रोखायै फोरमायनानै होखाबाय बे जुलाइ दानावबो ग्रह नांगोन जुन आरो जुलाइ बे मोननै दानाव 3 ग्रह मा होनबावनो दासान्दि आरो कर'ना भाइरासनिबो दावराव ओजों बांग्रिनि दावराव ओजों आरो बारहुंखानि दावराव ओजों आरो अखा हानायनि दावराव फारसेथिं आरो चन्द्र ग्रह सुर्यान ग्रह बायदिसिना ग्रह लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जानांगौ जोंनि बे बुहुमाव 3 ग्रह नांगोन बे बोसोराव दा बेनि अनगायैबो मैया आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन जायबा मोदोम फानग्रा बे मोदोम फानग्रानि आरोबाव माखासे रेकर्डिं दंबावो बेखौ नोंथांमोना खोनासंनो गोसोब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय बे रेकर्डिंखौ आङो गाबोन नङाबा सबनिया खालामनो नाजागोन आरो आं मैयाथ' मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना जाय रेकर्डिंखौ होदों कपिराइट होगोन होननानै नाथाय आं होआसै बेबायदि मानसि नङा आङो बर'जों बर' बोरै कपिराइट होनो नङा होमबा नाथाय बिसोर आंनि नामखौ लानांगौमोन आरोना प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलनिफ्राय डाउनलड खालामनानै लानाय जादों बे बाथ्राखौ होननांगौमोन बिसोरो नाथाय बेखौबो होनासै आं गाज्रि मोनदों आरोना एसे आं जुदि मालायनिफ्राय आङो भिडिअ लायो बा मालायनिफ्राय माबा मोनसे रेकर्डिं लायो बेखौ आङो नाम मख'नानै होयो एबा क्रेडिट होयो एसेब्लाबो आङो नाम मख'नानै होयो जुदि आङो प्रकाश नार्जारिनिफ्राय भिडिअ लादोंबा आं प्रकाश नार्जारिनि नामखौ मख'गोन नङा होमबा जुदि आङो बड' इनफ'निफ्राय लादोंबा बड' इनफ'नि नामखौ आं मख'गोन जुदि आङो राजा खुंगुरनिफ्राय लादोंबा राजा खुंगुरनि नामखौ आं मख'गोन थिग बेबायदिनो जुदि आंनि भिडिअखौ लायोब्ला गुबुनफोरा बिसोरो आंनि नामखौ मख'नांगौ नङा होमबा बिदिब्ला गोसोखौ स्रां मोनो जेबो गाज्रि मोना आरोना गाज्रि मोननाय थाया बिथांमोना आंनि भिडिअखौ होदों साब्रै इउटुबारफोरा होगासिनो दं नाथाय बिसोर रावबो आंनि नामखौ मख'वाखै दा जियानो जादोला गाबोन नङाबा सबनिया होनो गोनां रेकर्डिंखौ नोंथांमोना खावना लाब्लाथाय आंनि नामखौ लाबानो जाबाय एबा क्रेडिट होबानो जाबाय आरोना अब्ला आं जेबो मोना गोसोखौ स्रां मोनो आरोना लोगोफोर दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन चन्द्र ग्रहआ 3 नांगोन जोंनि बे बुहुमाव बेखिनिल'मोन दिनैनि खौराङा लोगोसे बे रेकर्डिंनि बाथ्रा एसे बुंबाय नोंथांमोना माबायदि मोनखो दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां बाय